आइ आफा नाव जावग्रा दंलै कचबिहाराव बेमारि लाबोदों गारि पार्किं खालामनाय जायगायानो गैया बेसेबांबा गोजान जायगा फैनानै बाव पार्किं एरिया मोनसे मोनदों नैबे दै सेरावहाय बावसो पार्किं खालामनांगौ थांनांगौ ओरैबायदि टेक लामाफोरा थांनि 3 खेब बे हस्पिटालाव बेमारि थाबाथाय थांलाय फैलाय बिराद खर जायो न'खराव बेमारि थाबा मानसिफ्राबो बेमारि जाफाजोबो ना MRI खालामग्रायाव थांफिनसै गुफुं गुफालै बेयावबो सिटि एरिया ना गुवाहाटि टाइपआनो आरो पार्किंनि थाखायबावले आं जि नुफैबाय माथा गरम जाखायो गुवाहाटिनि गाज्रिसिन थांगासिनो MRI आव मा रिपर्ट मोनो हस्पिटाल MJN मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल मानसि अयथासार पार्किं जाया ओमफ्राय बिदियाव फाग्लासो बुंदोंनो आंथ' बुजियासै मा रायलायखो माने फैसा होनानै MRI खालामनो नागिरनाया डाइरेक्ट फैसा होबाल' जायानो एबार ना मेडिकेल कलेजनि डक्टरनि रेफार बा स्लिप थाबासो ओमफ्राय प्राइभेटाव देखायना लाबोनाय जाया आरो बेवहाय आयु लाइना एक्सरे खालामखांनानै मोनसे हस्पिटालाव फैबावबाय दायो प्राइभेटाव बे जाग्रा दं आं बेखौसो नांगौसोमोन अ माय गड मा जाग्रा दङ स्पेसियेल वाव मा होनदोंमोनलाय डक्टरा दहायनि बाङालि डक्टर नायनाया मा होनो मा होनो सानै नायनाया लागुरि लागुरि नोंहा डक्टरा मा होननाय बायदों ना लोरिदों ना मा होननाय फ्रेक्चार जादों होननानै बुंदोंमोन ओमफ्राय सासे बुङो ना फ्रेक्चार जायाखै बेवहाय पार्किंनि बहुद उसुबिदा ना बाव बेखायनो टट'जों बेरायनांबाय कचबिहाराव गावसिनि माने बेस्ट संग्रा लाबोलायसिगोन टट'लाया मा बासन्ति ना मा हटेलनो थांनि रोंनायनि माबायदि जेरै जोंना क'क्राझाराव बेस्ट हिसाबै दङ फिसा फिसाबाबो लुक्सआव थिग बेबायदिनो बिसिनाबो नैबे बेस्ट होनो आरो नायनो माबायदि मा बासन्ति हटेल बेनो हटेला फिसा खिन्थु जानाया बिराद मोजांनो आरो बेवहाय नायनोसै माबायदि टेस्टिं खालामनानै कचबिहाराव बेरायनायाथ' बेरायफेरखायाखै बारस'लाङोल' ट्रेनजों लाइफआवहाय फार्स्ट ओंखाम जानाय बोखासिगोनलाय बे बोरमा बेदरजों बोरमा बेदर नुजादों नागारखा बेदर होनबाथाय नोंखौ बयबो मिथिखासैब्रा जानायल' नुयो आं बाजिखौल' होननानै खोनाङो नों बांसिन जायो आवलाय ओंखारजोबबाय जायो आरो पानिपुरि मा जायोमोनलाय माबासो ना बे गोखैसो कासन्दी माने जाखांबाय जानानैथ' कमेन्टआ जाखायो नालाय आं गाज्रिबो होना खिन्थु जेरावखि जा जोंनि क'क्राझारनि लकेल बायदि जायालै जानाया ओंखाम ओंख्रि आइटेम गोसोखाङो जाखांबाय थिग थागानो जा मोजां होननानै लाबोदों ओमफ्राय बोराया टपलायनो गावसिनि बेवहाय महाबाय बे दासो पेकेटथाम बोबाय पेकेटथाम जाबाय गोगोम जायो पेकेटथाम गाव जानो हायोमोनसो आइ आफानो हरबाय आइ आफानाव जावग्रा दंलै बोरमा बेदर माबायदि आंनि कमेन्टखौथ' आं होबाय नोंनि कमेन्टआ माबायदि जानाया सुपार मोनसेबान जानायदोंमोन आं मोजां मोनलांबाय आं जायाखै ओंखामालाय
माबाथ' मोजां मोनदों गांसेबान सुजि मोजां मोनदां नैबेखौ बे लेंबोग्राफोरखौ गोदालायनो लुबैलायबाय नामा नोङो Misalnya angga Volvo थांनानैहाय butter naan chili fish जाहैला खम गोथाव मोनजानाय मोना दा क'क्राझारनिया गोथाव नंगौना नङाखौल' बुंदो बासिनो हायाब्रा बेबो बाजियाव जाहैग्रा बेबो हायना आइ हाब बुहुद दं जोंहा आरो सेक्रेटारियेट सेरावहाय मस्ला मस्लि गैयै आदाजों मानावबो मोनजागोन सिदा सिदा ओमफ्राय बुहुद क'क्राझारना मोजां खालामजोबानो जोंना गासिबो बासिनो हाया औ बेबायदि आरो ओमफ्राय जेखियानो बुं बाखिथ' हाजार मोजां बर'फोरनि संनाया बेलेग जाखायो एसे साखोन सिखोनसिनबो जायो सोबनिफ्रायबो मोजां बांद्राय लेथ्राखौ सुखुवा जोंनिया मोजां आरोना बेखौनो ओमफ्राय माबाया बेखौ नायबाय डिजिटेल एक्सरे खालामनानै ओमफ्राय बिनि डक्टरा एसे कनफिउजन जानायखाय जों गामिनि सासे दङ बन्स स्पेसियेलिस्ट मानगोनां डक्टर आंगो आदै बिथांनो आं बे बन पेपारखौ हरबाय एक्सरे खालामनायनिखौ ओमफ्राय नायबाय माखासे मेडिसिनफोर एसे माबा जानानै दं मा होनोमोनलाय आर्थराइटिस ओमफ्राय जयेन्टनि ओमफ्राय बेखौहाय बोरै ट्रिटमेन्ट खालामनांगौ बिथाङा एसे फोरोंहरबाय मेडिसिनफोर लिरनानै हरदों दायो ट्रिटेबोल जायो मेडिसिन बेफोरजोंहाय कियर खालामनो नायनोसै बेसेबां टाइम लायो जायाबाथ' ओरै हाखावनांगोन बेनाबो बे फ्रेकचार जानायसो आखाइया बारा बुजानाय नङा गोरलैसो बायस'ला जोबगोन फारसेना बायसो अख्रा जाबाथ' बुजागोन आं हिन्जावफोर बुवालै बुंखायो आं नांगौबा रागा जोंनानै थागोन आं खोथा मानियैफ्राव हिन्जावफोरखौ बुनाय माने गावखौनो बोलो गैयै देखायनानै लानाय हिन्जावफोरजों सोर दावहा नाङो बोलो गैयैफ्रासो हौवाफोरजों बुलायनोबा हौवाजों हौवा ओंखारनोसै बेसेबां जागोनहाय लासै ओंखारलांफिनसै ओमफ्राय आं दा नैबे दय देखायबोनाय जंगल फरेस्टआ आं बेजोंनो थांफिननो गोसो जादों गान्दा ओंखारनानै मानसि सोलाख्लब हरलायनाय रेकर्ड दङ ओमफ्राय बेजों थांनानै मोना समाव बिराद डेन्जार जायो होन्दों मोना नायथारनो आं माबायदि बे फरेस्टआ बारा गोबाव खालामला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन लाभ इउ अल बेयावनो माराय सेन्टारा